Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel आसा खालामो गासैबो मोजां दङ। दा लोगोफोर एयार फोर्सआव गोदान साख्रि दा बेयाव माबोरै साख्रि मोननो हायो आरो माबोरै जागोन माबादि सिलेक्शन गासैबो डिटेल्स फैबाय। स' बे पोस्टआ गासै 342 दङ आरो बिनि लास्ट डेट एप्लाइआ बेनो जाबाय सेप्टेम्बर 4 सिम थागोन। दा हिनजावफोर हौवाफोर गासैबो जायफ्रानोखि क्राइटेरिया गोरोबो स' नोंथांमोनाहाय एप्लाइ खालामनो हागोन। दा लोगोफोर गोबाव खालामा जों थांनाय फै अफिसियेल वेबसाइटआव बेनिफ्राय जोङो डिटेल्सखौ नायनोसै जाय नोंथांमोना बड' जब इनफो इउटुब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। दा जोङो अफिसियेल वेबसाइटआव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना स्क्रिनाव खारबाय थानो मोनदों बेयावनो अफिसियेल नटिफिकेसन नोंथांमोनाहाय डाउनलड खालामनानै लानो हागोन। दा बिदिब्ला आं बेयाव डाउनलड खालामखानाय दङ आं नोंथांमोना डाइरेक्ट दिन्थिनोसै एन्ड बेनिफ्राय जोङो डिसकास खालामसै सिलेक्शन प्रसेसआ माबोरै जागोन। दा बे जाबाय जोंहा अफिसियेल नटिफिकेसन एयारफोर्स अथरिटी अफ इन्डिया देन बेनिफ्राय फैनाय अफिसियेल नटिफिकेसन स' बे जाबाय सिलेक्शन प्रसेसआ अल इन्डिया। स' अल इन्डिया केन्डिडेट्स बेयाव इलिजिबल जागोन जायनो क्राइटेरिया गोरोबो नोंथांमोना अनलाइन खालामनो हागोन। स' बेहाय नोंथांमोना स्क्रिनशट खालामना लानो हागोन नोंथांमोना एसटि वेस्टआ 0 मोनदोंबाबो आनरिजार्भ केटेगरियाव खालामनो हायो एन्ड बेनिफ्राय जुनियर एक्जिकिउटिभ कमन गेटाराव बांसिन पस्टआ दङ बेयावनो नोंथांमोना मेक्सिमाम एलिजिबल जागोन अके। बाखि नोंथांमोना गासैबो बेखौहाय स्क्रिनशट खालामना लादो पोस्ट वाइसआवहाय एन्ड बेनिफ्राय एसटिआव 0 मोनदोंबाबो आनरिजार्भ केटेगरियाव नोंथांमोनाहाय एप्लाइ खालामनो हायो। पस्टआ गासै 342 अल इन्डिया हिनजावफोर हौवाफोर गासैबो हागोन अके एन्ड बेनिफ्राय जोङो बैसो फरायनाय गासैबो डिटेल्सखौ जोङो नायनोसै। दा जोङो फार्स्टनि क्वालिफिकेसन नायोबा जुनियर एसिस्टेन्टआव एबा अफिस एसिस्टेन्ट डिग्री पास स' एनि डिग्री पास बेयाव हागोन एन्ड सेकेन्ड पस्टआव सिनियर एसिस्टेन्ट नायोब्ला स' बेयाव नोंथांमोना बिकमनिफ्राय डिग्री पास खालामनांगोन आरो 2 इयार्स नोंथांमोना बे सेक्टरनिफ्राय एक्सपिरियेन्स थानांगोन अब्लासो हागोन अके बे पस्टआव। एन्ड नेक्स्टआव जुनियर एक्जिकिउटिभ दङ बेयाव नोंथांमोना एनि डिग्री पास हागोन पार्सेन्ट नाङा जायखिजाया डिग्री पास जानो हागोन आरो लोगोसे फाइनेन्सआव दङ बेयाव बिकम खालामनांगोन नोंथांमोना 2 इयार्स एक्सपिरियेन्स बेवहाय बिदों माखासे सेक्टरनिफ्राय फाइनेन्सनिफ्राय अब्लासो हागोन बेयाव एन्ड बेनिफ्राय नेक्स्टआव फायार सार्भिस दङ। दा बेनि क्वालिफिकेसन होनोब्ला स' नोंथांमोना इन्जिनियारिं खालामनाय जानांगोन बे सेक्टरनिफ्राय दङब्ला हागोन एन्ड जुनियर एक्जिकिउटिभ ल'आव स' नोंथांमोना ल'निफ्राय जुदि पास खालामनाय दङब्ला स' नोंथांमोना बेयाव हागोन बाट सबसे बांसिन पस्टआ जाबाय एनि ग्रेजुवेट स' बेनो जाबाय कमन गेटाराव नोंथांमोना बांसिन एलिजिबल जागोन अके। दा गोबाव खालामा दानिया बैसो बेनिफ्राय जों माखासे डिटेल्सखौ नायनोसै बेनो जाबाय नोंथांमोननि बैसो होनोब्ला स' नोंथांमोना बेवहाय मेक्सिमाम एज मोनदों बेनो जाबाय 30 इयार्स बाट जोंनि एसटिआ 5 इयार्स बारा मोनो जेराव 30 नुदों बेयाव 35 बेनिफ्राय 27 मोनदोंब्ला स' नोंथांमोना 5 इयार्स बारायबानो जाबाय। स' बेबादि सिस्टेमाव नोंथांमोना हागोन 18 इयार्सनिफ्रायनो हागोन बे पस्ट लेभेलाव। दा बेनि सेलारिखौ नायोब्ला जोबोर मोजां आरो बेनि एप्लाइ जागोन 5 आगस्टनिफ्राय जागोन सेप्टेम्बर 4 सिम थागोन लास्ट डेटआ दा सेलारिया 31, 36, 40,000निफ्राय जागायगोन स' नोंथांमोना बेवहाय जोबोर मोजां सेलारि मोननाय जायो बे एयारपर्टआव स' नोंथांमोना दानिया जायफ्रा इन्टारेस्टेड मोनो स' नोंथांमोना लिंकआ एक्टिभ जानाय लोगो लोगो खालामनो हासिगोन। स' बेनिफ्राय बिनि सेलेक्शन प्रसेस होनोबा फार्स्टआव रिटेन एग्जामिनेसन जागोन थ' नोंथांमोना एग्जाम होनांगोन एन्ड बेनिफ्राय पस्ट लाइ पस्टआव थ' नोंथांमोना जेरै फायार सार्भिसआवहाय फिजिकेल टेस्टबो दङ एन्ड बेनिफ्राय खायसे पस्टआव एग्जाम बेनिफ्राय प्रेक्टिकेल टेस्ट आरो बेयाव पास जाबानो नोंथांमोननि मेडिकेल टेस्ट होनानै स' बेयाव नोंथांमोना साख्रि मोननो हागोन। दा बेनोमोन लिंकआ एक्टिभ जानाय लोगो लोगो गासैबो डिटेल्सआ फैफिनजोबगोन आरो नोंथांमोना जायफ्रा एलिजिबल जायो स' नोंथांमोनाहाय एप्लाइखौ खालामना लानो हागोन। दा बेनो जाबाय नोंथांमोननि एयारपर्टनि साख्रि आरो जेब्ला गोदान आपडेट फैयो 10 पास लेभेलनि स' बेयाव नोंथांमोनजों सेयार खालामगोन बे पस्टआ डिग्री पास लेभेलनि स' बेखायनो बेयाव 10 पास एचएस पासआ बेयाव हानाय नङा स' बेनोमोन नोंथांमोननि माखासे डिटेल्स।